डिमाकुसियाव जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बेयो उदालगुरि जिल्लानि माने सुबुंफोरनि मोनसे बिराद गिदिर सिमां आरो बिसेस करि डिमाकुसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि बियो मोनसे गिदिर मिजिं जे बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनानै खेबसे बयखौबो बे जायगानि मानसिफ्रा आलासि हिसाबै सिबिनायनि मोनसे हाबिलास आरो बेखौ लानानै तामुलपुराव जेला जथुम्मा जदोंमोन बोसोरारि बेवहायनो उदालगुरि जिल्लानिफ्राय डिमाकुसि जायगायाव बे जथुम्माखौ खुंनो बेवहायनो प्रप'जालखौ होदोंमोन आरो बे प्रप'जाला बेवहाय गनायथि मोननानै एबारनि जि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बे जथुम्माया डिमाकुसियाव जानो थांगासिनो दं आरो जेराव आं गावनो बानजाय आफादनि आफादगिरि आरो जोंहा दङ बेवहाय मावफुं आफादगिरि महरै जायगानिनो इएम मुसे दावबायसा बर' आरो जायगानि गासै सानसुमै बिथांमोनखौ लानानै आरो गासै बर' आफादफोरखौ लानानै बे बानजाय आफादखौ दानाय जादों। बेनि थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ। जों बयबो मिजिंथिदों जे डिमाकुसियाव जानो गोनां बे जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादा बर' हारिनि राव थुनलाइनि अनगाबो बर' हारिनि समाजारि बिथिङाव बायदिसिना जि मावनो गोनां खामानि दं आरो बेफोरखौ बयनिफ्रायबो सुबुरुन लानानै जयैनो मावफुंलायनायनि बिबान लानांगौ दं। बेफोर आयदाखौ लानानै सावरायगोन आरो बे जथुम्मानि थांखिया गासैजोंबो अनसायजानानै बर' हारियाव गासैबो बिथिङावनो मोनसे सोलायनाय आरो दावगानायखौ लाबोनो हागोन। जोङो बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मानि बानजाय आफाद हिसाबै जों माखासे बाथ्राखौ जों बेवहाय खावलायदों बर' थुनलाइ आफादखौ जे बेनो जाहैबाय मोनसेया जों बर' राव थुनलाइखौ खालि बर'नि गेजेरावल' जों सावरायलायबाय थायो नाथाय गोबां बर' गोरों सुबुंफोर दं जायफ्रा बर' हारिनि नङा बिथांमोना जोबोद गोरों गोरा आरो खायफाया बर' साबजेक्ट फरायदों बर' बिजों फरायदों जेरै दा इस्माइल हुसेन बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटि दिनै जि जादों बेनि केम्पास समनिफ्रायनो बिथाङा बर' रावनि माने हेडमोन आरो बर' बिफाननि हेडमोन। दा बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटियाव बर' रावनि एसिस्टेन्ट प्रफेसार जानानै दं जाय बर' रावखौ जोंनि बर' फरायसाफोरखौ बा बर' रावनि बे साबजेक्टनि फरायसाफोरखौ इउनिभारसिटियाव फोरोंगासिनो दं। बेबायदिनो गोबां प्रफेसार गोबां प्रिन्सिपाल आरो गुबुन गुबुन बिथिङाव माने बर' रावखौ मोजाङै रोंनानै जायफ्रा बर' रायलायो बर' थुनलाइखौ बिसोरो माने स्टाडि खालामो बेबायदि सुबुंफोर दं। ओंखायनो बिथांमोननिफ्रायबो जोंनि बर' थुनलाइनि सायाव बिथांमोननि नोजोर आरो मोनदांथिया मा बिसोरो बर' राव थुनलाइखौ दिनै माने बेसेबां गोजौ थाखोनि होननानै सानो आरो मोनसेया जाहैबाय बर' राव थुनलाइखौ जुदि आरोबाव फेहेरबावनांगौबा फोजौबावनांगौबा फोसावनांगौबा बर' थुनलाइ आफादा बा बर'फ्रा मा राहा बा हाबाफारि लायोब्ला मोजां जायो बेफोर बाथ्राखौ बिथांमोनहा गावनि मोनदांथिजों जोंनो खिन्थानो हागोन। बे हिसाबै बेबायदि माखासे बर' नङै बर' गोरों माने सुबुंफोरखौ लानानै मोनसे सेसन खालामनो खावलायनाय जादों आरो बेबायदि माने बर' थुनलाइ आफादा माने बे जथुम्माव बेबायदि मोनसे सेसन लादों 10 अक्ट' खालि माने 10 जानुवारि खालि बियो जागोन। बेनि उनाव मोनसे आरो खावलायबावनाय जादों जे दिनै बर' रावखौ बा बर' थुनलाइखौ बांसिनै जायफ्रा नायबिजिरो स्टाडि खालामो बिसोर जाहैबाय जोंनि बर' रावाव इउनिभारसिटियाव पिएइचडि खालामनायफोर आरो जायफ्रा पिएइचडि खालामगासिनो दङ संबिजित संगासिनो दङ आरो जायफ्रा दा माने अलरेडि पिएइचडि कमप्लिट खालामबाय आरो जायफ्रा माने डिग्री मोनबाय आरोखि पिएइचडिनि बे सुबुंफ्रा बा बे मानसिफ्रा दिनै बर' रावनि सायाव गावसिनि पिएइचडि खालामनायनि बेलायाव बर' राव थुनलाइखौ जेसेबां दं जोंनि गुदिनिफ्राय लानानै दासिमाव बेखौ बिसोरो माने गासिबो बिजिरबाय आरो बिजिरनाय हिसाबै बिसोर दा बर' राव थुनलाइनि सायाव गोबां मोनसे माने मोनदांथि दंसै आरो बिसोर जिहेतु गोरों सुबुंफोर
मालायनि रावफोरखौबो इंलिसानो जा एसामिसानो जा बेंगलियानो जा बा गुबुन गुबुन जि रावफोर दं बे रावफोरनि जिथु स्टेन्डार्ड आरो बिसोरनि माने जिथु रावनि आयदा डिपार्टमेन्ट इउनिभारसिटियाव जेफोर PhD साबजेक्टआव बिसोरनि जि बिजाबफोर दङ आरो लिटारेचारफोर दं थुनलाइफोर दं बेफोरखौ बिसोरो रुजुनानै मोनथिनो मोनबाय। बे हिसाबै बिथांमोना सावरायलायनानै जोंनि बर' राव थुनलाइखौ आरो बबे बबे बिथिङाव जोङो जौगाहोबावनांगौ आरो बिनि थाखाय बर' थुनलाइ आफादजों लोगोसे जों गासै बर'नि माने सांग्रां सुबुंफ्रा आरो बर'नि दैदेनगिरिफ्रा बा बर'नि आफादफ्रा माबायदि माने हाबाफारि लालांनांगौ राहा लालांनांगौ बिनि सायाव बिथांमोना मोनसे सुबुरुन होनो हागोन आरो बे सुबुरुनखौ लानानै जुदि जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो गासै बर'आ हाबा मावलाङोब्ला जोङो राव थुनलाइनि बेलायाव जोंनि जि स्टेन्डार्ड रावनि बे स्टेन्डार्डखौ जोङो गुबुन रावफोर बायदि जोङो लांनो हागोन। ओंखायनो बेफोरखौ जों जुदिअ बर' थुनलाइनि बाथ्रा बर' रावनि बाथ्रा सावरायबाय थायोब्लाबो प्रेक्टिकेलाव जोंहा बेबायदि नलेज गैया। जों बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि फरायसा आफादनि बिबानगिरि गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि हिसाबै बर' हारिनि मोनसे बिबानाव थानाय हिसाबै दायथ'आव थानाय हिसाबै जोङो राव थुनलाइनि खोथा गोबां रायलायो। मारैबा जों अराय गोजोर खालामनायल' नङा जोंनि राव थुनलाइखौ जौगाखांहोनो हायो बिनि मानदण्डखौ जोङो जौगाखांहोनो हायो बेफोर बाथ्राखौ जों सावरायो। नाथाय जोङो बिनि माखासे बाथ्राफोरखौ गुबैयै बेवहाय मा दाबो आद्रा जानानै दं आरो मा दाबो जोंहा मावबावनांगौ दं बेफोर बाथ्राफोरखौ जोङो मोनथिस'वा। नाथाय जायफ्रा PhD खालामनायनि मुङै दिनै बर' थुनलाइखौ बिजिरफ्लेगासिनो दङ फरायफ्लेगासिनो दङ बिसोर गासिबो बाथ्राफोरखौ दिनै मोनदांनो हायो जे बर' थुनलाइयाव जोंहा मा आंखाल दं आरो बे आंखालफोरखौ सुफुंनांगौबा जोङो माबायदि लामा लानांगोन। ओंखायनो बे जथुमा जोबोद गोनां। बेखौ बर' थुनलाइ आफादा बे जथुमाव 10 जानुवारि खालिनो बेखौबो मोनसे हाबाफारि लादों जे गासै PhD खालामनाय बर' रावाव आरो PhD दा फरायबाय थानाय बे गासैखौबो लानानै मोनसे जथुम आरो बे जथुमाव बिथांमोननि जिथु मोनदांथि आरो बे मोनदांथिखौ लानानै बिथांमोना सावरायनानै माबाफोर साजेसन होनो हायो नामा बोसोन बा सुबुरुन होनो हायो नामा प्रप'जाल होनो हायो नामा बे बाथ्राखौ लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बिनि अनगाबो जोङो खावलायदोंमोन जे जोङो बायह्रा हादोरनि जे बर'फोर जायफोरखौ लानानै जों गोग्गायो आरो गासै बुहुमनि बर'फ्रानो जों बयबो खौसे जानांगौ होननानै बुंलायबाय थायो। बेबायदि जों गोबां हाबाफारिनि गेजेरजों बिसोरजों सोमोन्दोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामनो हादों। दा गुबैयै नेपाल आरो बांलादेश बेवहायनो बर' राव रायलायग्रा सुबुंफोर दं जायखौ बांलादेशआव त्रिपुरा होननानै बुङो। बांलादेश गभर्नमेन्टनि जिथु रिकगनेसन त्रिपुरा होनना बुङो बिनि बर'फोरखौ आरो नेपालनि बर'फोरखौ मेचे होननानै बुङो बिनि रिकगनाइजआ बे। ओंखायनो बिथांमोनखौबो जोङो थुनलाइ आफादाव माने बे जथुमाव लेंहरनो थाखाय जों खावलायदों आरो जोंबो इनिसियेटिभ लादों। बे हिसाबै बांलादेशआ अलरेडि भिसाया जागासिनो दं जायफ्रा एप्लाइ खालामदों 35 सा बिथांमोना फैनो थियारि जानानै दं बे जथुम्मायाव आरो नेपालनिफ्रायबो बिदिनो 30सो सुबुङा फैनो थाखाय गासै लाहार फाहार खालामगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो भारतनिनो गुबुन गुबुन रायजो सोनाब बेंगलनिफ्राय लानानै जोंनि नागालेण्ड अरुणाचलसिम ओमफ्राय ओरैहाय माने मेघालय त्रिपुरा बेफोरबायदियाव जेसेबां दं आरो बर' माने रावनि जायफोर फोलेर बर' राव फोलेरनि सुबुंफोर बिसोरखौबो जोङो बयखौबो माने खेबसे जोंनि डिमाकुसिनि बे जथुम्माखौ नायफैनो खावलायदों आरो बिथांमोना फैनो गासिबो लाहार फाहार। बे फैयोब्ला बिथांमोनजों जोङो राव थुनलाइल' नङा रायजो जानायनि सोमोन्दै समाजखान्थिनि सोमोन्दैबो मोनसे सावरायलायनाय लोगो मोनलायनानै बे खाबुआ जागोन बेखौ जों मिजिंथिदों। बेनि अनगाबो जोङो गुबुन हादोरनि एम्बासादर दा जों गावखौनो मंगलिय फोलेरनि होनबाय थादों ओंखायनो जोङो मंगलियानि जि एम्बासादर दं दिल्लीयाव बिथांखौबो जों हांख्रायदों। बिथाङा दा फैनो अलरेडि कनसेन्ट होबाय। बिथांजों लोगोसे आरोबाव फ्राय माने 15 हादोरनि जाय एम्बासादरफोर दं गुबुन गुबुन हादोरनि बिथांमोना जयैनो फैनो नागिरदों। बेवहाय बर' थुनलाइनि बे फोरबोखौ नायगोन आरो बेवहाय बे जायगानि सुबुंफोरजों बिथांमोना इन्टारेक्सन खालामगोन। बे हिसाबै जों जायगानि गोरों गोरा माखासे सुबुंफोर आरो बायदिसिना बिथिङाव रोंगौथि थानाय बिथांमोनजों आरो बे एम्बासादरफोरजों
जोङो ओरैनो इन्टारेक्सन बियो अफिसियेल माने थुनलाइ आफादनि माने हाबाफारि नङा नाथाय बेवहाय ओरैनो बिथांमोना जोंनि बर' थुनलाइ आफादखौ माने नायनो फैनायजों लोगोसे जोंनि जायगानि माखासे मानसिफोरजों सावरायलायगोन आरो बिनि गेजेरजों बिथांमोननि हादोराव जोंनिफ्राय माबाफोर खाबु दं नामा रांखान्थियारि बाबै बा गुबुन बिथिङाव माने खामानि मावनो हाथावथाव जेराव जोंनि थाखायबो मोजां जायो आरो बिथांमोननि गोनांथि गोनां माबाफोर जोंनाव रिसर्स दं नामा जेखौ लानानै बिथांमोनाबो मुलाम्फा जानो हायो आरो मोननैबो हादोरजों बा बिसोर गासै हादोरफोरजों सोमोन्दो लाखिनानै बड'लेण्डनि सुबुंफ्रा माने मा होनो फालांगियारिनिफ्राय लानानै सोलोंथाइनिफ्राय लानानै आबादनिफ्राय लानानै बायदिसिना बिथिङाव मदद होलायनो हायो नामा बे बाथ्राफोरखौ बेवहाय मोनथिलायनो हागोन बुजिलायनो हागोन आं सानो इयुनाव साफा सानै बेफोरनि आयदायाव गोसो थानाय सुबुंफोरनि थाखाय बियो गोबां मदद गोनां जागोन बेनाव जोङो जोंनि बर' फोलेरनिनो दा गभर्नर तेलेंगानायाव जिष्णु देबबर्मा माने माबानि मा होनो त्रिपुरानि बिथाङा आगोलाव त्रिपुरानि डेपुटि चिफ मिनिस्टारमोन बिथाङा तेलेंगानायाव दं बिथाङाबो फैनो बाथ्रा हरदों आरो आं सानो जे बिथाङा थारैनो 11 एबा 12 अक्ट'आव फैगोन आरो फैयोब्ला बिथांखौबो जों लोगो मोनगोन आरो बिथाङाबो बेवहाय फैनानै जोंनि दैदेनगिरिफोरजों मोनसे इन्टारेक्सन खालामलायनानै बिथांनि जिथु गावनि जिउआव मोनसे अभिगथा मोन्दांथि बे मोन्दांथिखौ शेयार खालामनो हागोन आरो बेफोरो जोंखौ बायदिसिना साननो हायै बाथ्राफोरखौ साननाय मोनथियै बाथ्राफोरखौ मोनथिनाय आरो बिनि उनाव इयुननि थाखाय जोङो खामानि मावलांनो जि मोनसे थांखि लायो बे थांखियाव आं सानो गिदिरथार मोनसे मदद जागोन